लंपेना जिला गस्लाया जिला आंनि ओइ सना मा खालामदों नों? दङ न' लिरनो नागिरदां। ए दा न' लिरखांब्ला नोंसिनि खुमब्राया लानानै लामायाव थाफैदे। मानो? ओइ न'नि दाउआ बेमार जानानै थैहां थैहां जानानै दं, बेजोंनो जाहैनो। दे खबर गैजालायबाय आंजों। खुलुमबाय, आंनि मुङा हेला दैमारि। नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसुगुर बिजौनिफ्राय लानानै खर' थिखिनिसिम दिनैनि बे टेलेन्ट सार्च एबा मेलेम सोलायनाय हाबाफारियाव बरायबाय। आरो आंजों लोगोसे दंफैयो दादगारि हालामनि मान होनो गोनां मानव गेदेर हादानपारा गामियाव थानाय गावबुरा मोनहांहां मुस्रि जोंदाव बर'। दा बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरैयै खावलायबाय। दिनैनि बे मेलेम सोलायनाय एबा टेलेन्ट सार्च हाबाफारियाव नोंथांमोननि सोंथिखौ सोंगोन जोंनिनो बिथां गाहाय आलासि बिथां। दा बिथांखौ सोंथिखौ सोंनो थाखाय गुरै खावलायबाय। दिनैनि बे टेलेन्ट सार्च एबा मेलेम सोलायनाय हाबाफारियाव आंखौनो सोंथि सोंनो थिननायलाय आं बे सोंथिखौ सोंनो आखायाव लाबाय। गिबियाव दं जोंहा जोंनि गेजेराव थामथि मुलुग दावहाया जायोब्ला जोंहा मा जागोन? जोंहा गोदान जारिमिन फरायनो मोनगोन। सेट पइन्ट। जोंहा दा नैथि कुइसनाव दं जाहैबाय दाउआ जोनोम जागोया ना दाउदैया जोनोम जागोया? दाउआ। न' जुदि दाउआ जोनोम जाग्रोदोंबा दाउदैया बोरै जोनोम जाया? रं एन्सार। I am not accepted. Next question, sir. दा जोंहा थामथि कुइसनाव दं जाहैबाय मोनफ्रोमबो बुस्थुआनो बोबा लावो नाथाय मा बुस्थुआ बोगासिनोसो? बिरि, मलाय बिरि। जोंहा आरो दा ब्रैथि कुइसनाव दंबावो जाहैबाय बे बुहुमाव नों खिफिफेरै मानसि नुबाय नामा? नुबाय सार, नुबाय। आच्छा बाबु, नोंखौ खिफिफेरै मानसि नुबाय होनदों। नों जाय मानसिखौ खिफिफेरै मानसि नुदों बे मानसिखौ जोंनि मेलेम सोलायनाय जायगासिम लाना फै। मादा फैयै लास्ट कुइसनसिम मोनफैबाय। गोबां मानसिफोरा नैबे खोथाखौ लानानै सोंथि खालामगासिनो दङ। खिबा मानसिफ्रा मानो हासुफायो? नों मिथिगौ नामा? हाला सार। आच्छा, दिनैनि बे सोंथि सोंनाय हाबाफारिया एसेयावनो जोब्बाय। एसेनोसै। आच्छा, दिनैनि बे टेलेन्ट सार्च एबा मेलेम सोलायनाय हाबाफारिया एसेयावनो जोब्बाय। दा जायफोर बिथांमोना जोंनि सोंथिखौ सोंनानै जायफोर बिथांमोना देरहादों बिथांमोननो नोगोद 1300 रां लोगोसे ना फवासे आरो 10 रांनि जौगार हरनाय जादों। जोबोद गोथाव कन्टेन्ट। गारिया बोरो? गैया, गारियानो फांसन जानानै बेकारावसो थाबोबाय। Bila
गारिखौ एसे मोजां मोनो बाइकलाय बायगोन र' बेथना मोनगोन ना न' नोंनि बेथना आं खायसे गोसोना दं ओइ बारहो बेनिफ्राय साबसिन सिख्ला मोनगौमोन आं नोंलाय ना बेबे आइया मा जाखांबाय Rata rata Anjali Datang tho Rata rata Anjali Datang tho